मेब्लाया गावनि गरायखौ फाननो होननानै गावनि फिसाज्लाजों बाजार फारसे थाबायलांगासिनो दंमोन। बाजारा बारा गोजान नङामोन, नाथाय बारा खाथिबो नङामोन। सान्दुंआबो थिं थिं होथारदों। बिदिनो थाबायलांबाय थानायाव मेब्लानि सिनायनाय मानसि सासे लोगो मोनबाय। मानसिया बुंबाय, हाब मेब्ला, एथ'ग्राब सान्दुं गोसायाव गथ'खौ थाबायहोनानै बे गरायखौ एथ'ग्राब आरामनो थाबायहोगासिनो, गथ'खौ गराय सायाव थिखांना लानो हाया होमब्ला? मेब्लाया सानबाय, बिनि बुंनाय बाथ्रायाबो नंखाय नङा, सैथोआनो। बियो दाना फिसाज्लाखौ गराय सायाव थिखांना गाव थाबायलांनायसै। बिदिनो दसे गोबाव थाबायनानै लामाजों थांनाय सासे मानसिया बुंबाय, हे इसोर, खोलि जुग सफैबाय। ओइ गथ', बोराय मानसिखौ बिदि सान्दुं गोसायाव थाबायहोबाय थानानै गावहा आरामनो गराय सायाव थांनो लाजियासै नों? मानसिनि बिदि बुंनाय बाथ्राखौ खोनानानै मेब्लाया फिसाज्लाखौ ओंखारनो होबाय। मेब्लाया दानिया गरायाव गाखोनानै लानायसै आरो फिसाज्लाखौ थाबायहोनायसै। बिदिनो दसे गोजान थांनायनि उनाव माखासे हिनजाव मानसिफोरखौ लोगो मोनबाय। बिसोरनिनो सासेया बुंबाय, ओइ बोराय, नोंहा दिनैसो सम जालायलायबाय। उन्दै गथ'खौ थाबायहोनानै नों एफा आरामै गरायनि बिखुं गाखोनो लाजियासै? गथ'खौबो लोगोआव दैखांना लाफाबा माथो जायो? मेब्लाया सानबाय, बिसोरनि बाथ्रायाबो नंखाय नङा होनना। फिसाज्लायाबो थाबायनानै जोबोर मेंखाबायमोन। मेब्लाया दानिया फिसाज्लाखौबो गरायनि सायाव दैखांना लानानै थांनायसै। बिदिनो थाङै थाङै सासे सेंग्रा लोगो मोनबाय। सेंग्राया बिसोरखौ बुंबाय, हाब, मालायनि गराय होननानै एथ'ग्राब बेबादि खालामनाया मोजां जादोंना? बे गराया गुबुननि नङा, आंनिनो। नाथाय बिदि होननानै एथ'ग्राब खस्थ' होनांगौ, नोंसिना एसेबो अननाय गैया नामा? सेंग्रानि बिदि बाथ्राखौ खोनानानै सानैबो गरायनि बिखुंनिफ्राय ओंखारनायसै। नाथाय दा मेब्लाया मा खालामबावनो? बिखुङाव सासे गाखोब्लाबो दाय, सानै गाखोब्लाबो दाय आरो गाखोआबाबो दाय। खालामनोथ' खालामनो, मा खालामनो? बिदिनो बिसोर सानै आरो गरायाबो जोबोर मेंबाय। बिसोर बिफां सिङाव जिरायहैनायसै। हाय गसाइ, मा खालामबावनांगौ जाखो आं? अब्ला गोजौनिफ्राय राव फैबाय, बयखौबो गोजोन होनो हाया।